गारां हांखोजों सिनायलायनि। गाराङजों अमा, गाराङजों अमा, अमा। गाराङाजों आखाइ, गाराङाजों आखाइ, आखाइ। गुसुंइजों इटा, गुसुंइजों इटा, इटा। गोलावइजों इगल, गोलावइजों इगल, इगल। गुसुंउजों उट, गुसुंउजों उट, उट, उट। गोलावजों उल, गोलावजों उल, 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 उल। रिजों रिसि, रिजों रिसि, रिसि। एजों एन्जर, एजों एन्जर, एन्जर। ऐजों ऐराबत, ऐजों ऐराबत, ऐराबत। ओजों ओंखाम, ओजों ओंखाम, ओंखाम। औजों औ